Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. Nwngtang bयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. जोंहा दिनैहाय बाजेन्दैनि बर्थडे. दा बिसोरो फैगासिनो दं आरो जोंनावहाय. ओमफ्राय जों न'आव बिदिनो एसे सेलिब्रेट खालामनो नागिरदों आरो. दा बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै सानबाय. जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबानो जाबाय. ओमफ्राय नै बिथिं संनाय खावनाय लाहार फाहार जागासिनो दं. मामिया दाउ एवबाय नै. ओमफ्राय बिथिं बोरमा एवनो रेडि खालामदों बाजैया. मामिजों बाजैजों संनाय खावनाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरो. बानलु सामब्राम मस्ला मस्लि रेडि खालामनो नागिरदों नै बाजैया. ओमफ्राय बिथिं मैथा बाथोन एवनो होननानै मैथा सायदों आरो बाजैया. ओमफ्राय नै बिथिं दाउआबो मोनबाय. बोरमानि ओमफ्राय नै बोरमायाबो मोनबाय, दाउआबो मोनखांबाय, ओंख्रिफ्रानो रेडि जाजोब्बाय. ओमफ्राय नै थाग थिग आलासिफोराबो सफैबाय आरो. नायलांबानो जाबाय नोंथांमोना. आलासिफोरा माखौबा लादों जर्डान Lagi kunci na? Hah? Lagi ya? Lagi kunci na neng na? Oh, kan sih? Mamnya tuh jadi. Neng ya guys. Emmanuel, hey, abu, ini, benar, abu. ओमफ्राय नै बिथिं बिमाया बाबुखौ खेलायदोंमोन आरो. ओमफ्राय टाइमाबो जाबाय नालाय 1टा बारखाबायमोन, अलमस्ट 2 o'clock. ओमफ्राय बाबाया एसे थाब जागोरो नालाय बाबाया जागोरबाय नै. माने बाजैमोनहा बाबुनि रिजाल्ट होदों नालाय ओंखायनो रिजाल्ट लायगोरदों आरो बिसोरो. ओंखायनो लेट जाबोबाय. ओमफ्राय नै जों बिथिंहाय केक काटिं खालामनो रेडि खालामदों आरो. ओमफ्राय नै बाबाया प्रेयार खालामना होबाय जों बयनिबो थाखायबो, स्पेशली बाजैनि थाखाय. ओमफ्राय केक काटिं खालामबाय आरो. Happy birthday to you. Satu. केक काटिंआ जोब्बाय. ओमफ्राय नै बिथिं केक, स्वीट्स, मिस्टि थिस्टि लाबोदों नालाय बेखौनो जानो रेडि खालामदों नै. ओमफ्राय नै दसे उनावहाय मिस्टि थिस्टि केक इरि जाखांनानैहाय ओंखाम जाबाय आरो. Apa ini? Kira. ओमफ्राय नै बाजैनि फिसाला गिदिर बाबु जर्डानाहाय फुख्रियाव ना बोनो होनबाय थादों नालाय. ओमफ्राय एम्फौ माबा माबि जेबो गैया, ओंखायनो बिमाया आटाजों बोनना होनोसै होननानै आटा खालामनानै होदों नै. दा नायलांबानो जाबाय नोंथांमोना. नों मा खालामनो नागिरदों? Fishing. दे खोन्थादो मा खालामनो नागिरदों? फिशिं. ओमफ्राय मा खालामगोन नोङो? मा लांगोन, न'आव लांगोन? Oh. एसे नोंसोरनावबो हरगोन. नै बेयाव फैबाय बिसोरो फुरा रेडि आरो ना बोननो थाखाय आटाजों बोननोनो. सोर नोंथांमोनाबो आटाजों ना बोनोबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय. ओमफ्राय नै बिथिं बाबुआ जि एक्साइटेड ना बोनगोन होननानै आरो. दा नायलांदो नोंथांमोना. Ini, orang, beneran. Ayo, shotnya मोनबाय मा? Jordan. देखायना. Jordan. मोनबाय नै. जोंना फिसारानो डाइरेक्ट मोनखायो नामा?
Lose खालामबायदि मानो हगारफिननाय जानोसै नामा ओमफ्राय नै बिथिं नाखौ एसे उन्दैद्राय होननानै हगारफिनबाय आरो जोंहा जानोसै नामा होनबायमोन ओमफ्राय उन्दैद्राय होननानै देरथों होननानै हगारहरफिनबाय दा नायदो नोंथाङा ओमफ्राय नै बिथिं बाबुआ जि ट्राइ खालामदों बिचारा ओमफ्राय आथाखौनो जालांजोबजायो बोनोनो हाया माने एसे बोहांबानो बे उन्दैबो नालाय ओमफ्राय गोलाव जाहैबाय ओमफ्राय नाया जालांजोबजानोसै बिदि बिराद ट्राइ खालामबाय आरो ओमफ्राय दा खुनुरुखुम मोनासै गोबाव नेबाय मोना फैया लास्टावहाय मोनसे मोनबाय आरो नै मागुरखौ मोनथारबाय गिबाय बुखुदो नै दाना सानैबो गिबाय फैदो जरदान मोनबाय जाबाय खालियावसो नांदों माहाबासो नांदों नायलाय नांनाय आबौ दे Tatan Amai dah Atau mana yang menolak kamu? Bye bye. Jordan. Bye. Bye. Lao nih. Bye. Hei. Hàng đứa đấy. Finally लास्टाव मासे ना मोनबाय बाबाबो जा खुसि जाबाय ओमफ्राय दा नै मोनाबायबोमोन नालाय बेलासि जाथारबाय न'आव थांनो ओंखारबाय आरो ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय Bye bye. Naya lah, baik. aku nanya sama